Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान भिडियोआव गोसो गोथार बरायनाय थाबाय। वेलकाम टू 2022 हैप्पी न्यू इयार गासैखौबो गोसो गोथारै। खिन्थु दिनै 31 डिसेम्बरसो आं नोंथांमोनखौ एडभान्सै विश खालामबाय। गाबोन दा हरनि मोनाबिलियावनो 2022 नि 1 जानुवारि जासिगोनानो। रायजो राजाफोर मैयाहाय मोनसे लाइभ स्ट्रिमिं होदोंमोन, बेवहाय आं नोंथांमोनखौ मोनसे कुइसन सोंदोंमोन, जाय कुइसनखौ 1 मिनिटनि गेजेराव होनो हागोन बिथाङा 2000 देरहानो हागोन होनना बुंदोंमोन आंनि बिफानि मुङावहाय। आरो लोगोसे जाय मानसिया 1 मिनिटनि उनाव होनो हागोन बिथाङा 1000 देरहागोन। स' नैबे बिथाङानो देरहादों मैयाहाय। आङो 8 बाजि 2 मिनिटआव कुइसनखौ सोंदोंमोन, बाट बिथाङा 8 बाजि 16 मिनिटआव बे फिननायखौ होदों। स' बिथाङा कफिन होननानै फिननायखौ होदों आरो बिनि फिननाया ट्रु। के दैमारि मुङावहाय बिथांनि हौवानि माने एकाउन्टखौ बिथाङा बाहायदोंमोन आरो बिथाङा भिडिअखौ नायदोंमोन आरो बेयाव फिननायखौ होनो हादों। स' दिनैनि बे भिडिअआ बेनो जे सासे मानसिया प्रब्लेमाव जाना दङ, बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायरो आरो शेयार खालामना होबानो जाबाय। आसा खालामो 2021 मायथाइनि थाखाय नोंथांमोना बाय 2021 नि मुङावहाय नोंथांमोना बे सुबुंखौ मदद खालामगोन आरो गोदान बोसोरनि वेलकाम खालामनायाव बिथांखौ मदद खालामगोन होननानै। आरो बे जाय देरहागिरि बे के दैमारिया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खासिबारि गामिनि। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो शेयार खालामबानो जाबाय। थेंक इउ। दे बुंदो। आङो बेमार जानानै थानानै 1.5 बोसोर जाबाय। दा नै मोनसे अपारेसन खालामखांबाय। खिनो हाया मानो हाया जानानै खिग्रा लामाखौ फांथेनानै उदैजोंसो दोनदों। दा आरो बिनि सायाव 9 मासल' थांदोंमोन अपारेसना, आरो आलदा केस बेमार जाबावबाय, केन्सार आरो गलब्लाडाराव अन्थाइ बुनाय। दा बेखौ फाहामनाया जोंहा दा जेबो राहा गैला। सिगाङावनो जा दं जिनिस न'नि माल माथा फाननानै नायजोब्बाय। दा आरो उननि केसखौ नायनो राहायानो गैला जेबो। आरो बे सिगांनानो बिराद रिन जानानै थाखानानै दङ। बिनि थाखायनो आं न'आवबो थानो हायाखिसै। आइ आफानि न'आव फैनानै थाफैनांबाय। आंनो रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ एसे नांगौ होननानै आङो बिनाय जाबाय। दा सानाय हर सान उन्दुनो हाया, जिरायनो हाया, बस्थायाव हान्थु खरायनानै थानांगौ। बेसे सहायबावनो आंलाय। बेराफारसे फिसाजोआ उन्दैयाबो स्कुलबो फरायनो मोनला, गोदाव सोराव जाबाय आं बेमार जानानै। स' गाइस, नोंथांमोनहा नुबाय, भिडिअखौ नायनानै मोनथिबाय। बिथांनि मुङानो जाबाय कबिता नार्जारी। आं बिथांखौ गोसो गोथारै हामलाय जे थाबैनो बिथाङा हामथों आरो नोंथांमोननि अननायजों नोंथांमोनहा एसे अननानै मदद खालामदो। भिडिअखौ नोंथांमोनहा नुनानै एसेबाबो दुखु मोनदों जानांगौ। आंबो बोरैबा मोनदों। नाय, बिथांनि गाराया ओरैबायदि बिराद बेसेबांबा गोबाव जाबाय होनदों, 1.5 बोसोरनि। दा बिथांखौ फाहामनो थाखाय माखासे फाइनान्सियेलि रांनि गोनांथि जादों। नैबे एकाउन्ट नाम्बार, अननानै नोंथांमोना जेसेबां हायो प्लिज गोदान बोसोरनि बरनायजों लोगोसे बायजों अननानै डनेसन होदो। मालायनि बिमानैनि न'आवनो दंहैयो दाबो। आं मा खालामबावनो, जेबो राहायानो गैला। बेनि थाखाय आंनो आइ आफा, रायजो राजा आरो गोदान सरखारफोरनिफ्राय एसे आंनो अनसुंथाइ नांगौ होननानै आङो खावलायनाय जाबाय। दाख्लैबो हाया थांदोंमोन MLA फोरनाव फैसा एसे डाक्टार सिकित्सा खालामजानो बिनो होननानै, नाथाय मोनबोआखिसै रावनावबो। ओरैनो फैफिननांबाय। खस्थ' खालामनानै थांदोंमोन।
खुलुमबाय आंनि आंगोनि आंगो बिसिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजानाव आङो आंनि बिसिनि बेमारखौ नायनायनि थाखाय आं अनसुंथाइनि थाखाय आं खावलायहरबाय लोगोसे आरो BM चेनेलनि साफ्रोमबो बिथांमोनखौबो आङो आंनि खुलुमनायनि जासिहरबाय दिनै आंनि आंगोनि बिसि दिनै बेसेबांबा गोबाव सम जाबाय 1.5 बोसोर जालांबाय बिनि अपारेसन जानानै थांनाया दिनै आं गासै आंनि देहा जिउ सोलेरनि गासै सम्पथिखौ फाननानैबाबो आङो नायबाय दिनैसिम नायनायनि गेजेराव आङो राहा लामाखौ मोनफुंनो हायाखै दिनै आंनि आंगो बिसिया दिनैसिम बिनि देहा जिउ सोलेराव जानो हाया लोंनो हाया उदैयाव गलब्लादारावबो बुनानै दङ आरो अन्थाइ जानानै दं मैयासो आं कचबिहाराव लांनानै नायनानै फैदों आरो दिनै डाक्टारखौ लोगो मोननाय जायाखै बेनि थाखायनो आं दिनै साफ्रोमबो रायजो राजानाव आरो गेदेर गोलाव MLA फोरनाव आङो एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आं दिनै खावलायनाय जादों आरो आङो दिनै मा बुंबावनो आङो बेखौनो बुंनानै खुलुमबाय। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो मेगनाव मोदै जाबाय जानांगौ आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन जायफोरहा डनेसन होनो हायो बिथांमोनाल' हो आरो जायफोर होनो हाया बिथांमोनखौ आं मोनसेल' आर'ज गाबज्रियो जाहाथे बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै बे मादैखौ फाहामनो थाखाय अनसुंथाइ हरनो हाग्रा सुबुंफोरनिसिम दैथायहरनायाव मदद खालाम शेयार खालामनानै गोदान बोसोर 2022खौ बरनायजों लोगोसे गोजाम बोसोर बा 2021 बोसोरखौ बाय बाय होननायजों लोगोसे नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो जाहाथे बे मादैखौ फाहामनो थाखाय नोंथांमोना जेसेबांखिनि हायो बेखिनिखौ नाजानानै होफा बिएम सोदोबसिनि जानानै आं बयनिसिमबो गोसो गोथारै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।